Hello friends, bye नोंथांमोनखौ Bodo Job Info YouTube चेनेलाव दा Gr-3 Gr-4 BTC साख्रि लिंकआ एक्टिभ जाबाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन दा बिनि सिगां खनसे जोङो ससे नायगोन बेनो जाबाय अफिशियेल नोटिसआव मा बिदों क्राइटेरिया दा बिनि बागै भिडिअ दंखायो नोंथांमोना चेक खालाम आं होना दोनदों लिंकखौहाय डिसक्रिप्शनाव चेक खालामनानै मा नांगौ मा नाङा जों गासैबो नायफिननो हागोन दा बे अफिशियेल नोटिसमोन आरो दा डिग्री लेभेलाव 190 पोस्ट दङ अके स' बेनि गेजेराव डिपार्टमेन्टबो होनाय दङ दा बेखौ नायना ला देन बेनिफ्राय एग्जाम्पल एलडी बा नोंथांमोना बे पोस्टआव गोजौआव नायोबा नाम्बार 1आव डिग्री पास खालामनानै 1 year कम्पिउटार कर्सआ नांथारगोन अके बे लाइन पोस्टआव आरो थिग बेबादिनो बेयाव इलिजिबल जायाबा एचएस लेभेलावबो नोंथांमोना खालामनो हागोन जुदि सोरनाबा डिग्री पास बेनिफ्राय डिप्ल'मा गैयाबा नैबे एचएस लेभेलाव नोंथांमोना खालामनो हायो दा बेखायनो बेबादि स्टुडेन्ट्स थागोन नालाय बेखौ नायदो आरो नोंथांमोना जायफ्रा क्लास 8 पासनिफ्राय एचएस सिम दङ नैबे Gr-4 275 पोस्टआव नोंथांमोना खालामनो हागोन डिपार्टमेन्ट वाइज दङ दा बेसेबां माबादि खालामनो हायो मोनसे पोस्टआव बा सासेया मोनबेसे सेलेक्ट खालामनो हायो जों पर्टेलाव नायगोन आरो जे मोननै खालामबा मोननै फिस दाननांगोन नामा जों बेखौबो नायगोन दा बे होनाय पोस्टआव नोंथांमोना खालामनो दाबाव 18 इयार्सनिफ्राय 45 इयार्ससिम बे पोस्टआव नोंथांमोना हागोन एग्जाम फिस 256 पॉइंट सामथिं नोंथांमोना अनलाइन पेमेन्टखौ खालामनांगोन मोनसे बाथ्रा दायो हाखु दाखु खालामनाङा एसे टेक्निकेल बिजि जायोबा एसे प्रब्लेम जायो दसे टाइम ला बेनिफ्राय लासै खालाम दा सेम प्रसेस सिगांनि बायदि फन नाम्बारखौ होदो मेल आइडिखौ होनानै बेखिनियाव होनानै नोंथांमोना बेनिफ्राय आइ एग्रि दङना बक्सआव बेयाव क्लिक खालामनानै नेक्स्टआव थुना होबानो नोङो नेक्स्ट अप्शनाव थांनो हागोन बा नोंथांमोना अनलाइन प्रसेसआव थांनो हागोन अटिपिखौ जों दायो होनोसै मानोना अटिपिआ नोंनि मेलाव थांगोन नालाय दा बेखौ जोङो कपि खालामनानै साबमिटआव थुनाय लोगो नेक्स्ट पेजआव जोङो फैनो हासिगोन नै थ' जोङो साबमिटआव क्लिक खालामबाय दा जोङो साबमिटआव क्लिक खालामनाय लोगो नोङो मा पस्टआव एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना नायबानो जाबाय नै बे दङ दा नोंथांमोना नै गोबां रोखोमनि पस्ट दङ Gr-4 दङ हेल्पार दङ खालासि दङ अफिस सुकिदार दङ बा अफिस पियन दङ आरो दा बेयाव जों नायोबा एलडी पोस्ट एबा जुनियर एसिस्टेन्ट पस्टआ बेयाव गैथ'आनो जानो हागौ लासैनो आपडेट जागोन बेयाव आं मोनासै दायो खालामनाय टाइमावहाय ओंखायनो एसे सम लानानै लासै नोंथांमोना खालाम स' दानिया बे होनाय पस्टआ मा डिपार्टमेन्टआव दङ बेखौ नायनोबा एग्जाम्पल जों Gr-4आव सेलेक्ट खालामनोसै दा जोङो Gr-4आव मा डिपार्टमेन्ट दङ होनोबा जों सेलेक्ट खालामबा सेरिकालचार एग्रिकालचार PWD जों मोनबाय नै माने बे होनाय डिपार्टमेन्टआव माने Gr-4 पस्टआ दङ होननाय जादों आरो थिग बेबादिनो गुबुन पस्टखौ नायोबा नोंथांमोना बेयाव नायनो हागोन दा जों नेक्स्टआव माखौ लानो जिखुनु जाया जों अफिस पियन जों नायबाय आरो मा डिपार्टमेन्टआव दङ होनोबा जों सेलेक्ट खालामबावबाय इरिगेसनाव दङ बे पस्टआ थिग बेबादिनो नोंथांमोना ट्राइ खालामबाय था दायो जों जायखौ नायगासिनो दङ बे जाबाय Gr-4आव दा जों Gr-3आव नायोबा जोंहा मोनसे दंमोन ना बेनो जाबाय स्ट'र किपाराव दा स्ट'र किपाराव नायोबा मा पस्टआव दङ डिपार्टमेन्टआ होनोबा बेनो जाबाय सिटआव दङ नै नोंथांमोना बाव बेबादि मोनगोन आरो नाथाय जोङो जुनियर एसिस्टेन्टखौ जों दायो मोनथ'वासै एलडी पस्टखौ मोनासै एग्रिकालचाराव जों सेलेक्ट खालामबा एक्सटेनसन एसिस्टेन्ट दङना बेयाव सेलेक्ट खालामबा बेथ' डिपार्टमेन्ट एग्रिकालचारखा बे जाबाय एचएस लेभेलनि पस्ट नोंथांमोना बेयाव खालामनो हागोन दा बेखायनो सेलेक्ट खालाम मा पस्टआव खालामबानो जाबाय दा बेनिफ्राय जों हमनो हाबाय जे नोंथांमोना एक्सट्रा मोनसे सिंगल पस्टसो एप्लाइ खालामनो हायो दा डाबल खालामबा डाबल नोंथांमोना पेमेन्टखौ खालामनांगोन स' दायो जाबाय एप्लिकेन्ट नेमाव नोंनि नामखौ लिरदो बेनिफ्राय मेल आइडि फन नाम्बारा थाखाबाय दानिया जों नेक्स्टआव थुनांसिगोन स' नेक्स्टआव थुनाय लोगो जोंहा नेक्स्ट अप्शनाव थांनो हागोन बेनो जाबाय डाटा सोनाय जेरै कमिउनिटियाव दङ बर' कसारि नोंथांमोना होनांगोन जेन्डारखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन दा गावनि जेन्डारखौ सेलेक्ट खालाम मिस्टेक खालामनाङा दा बेयाव लिरबानो जाबाय नै आं एसे सिगनेल होदों हासबेन्ड नेम फादार्स नेम लिरदो बेनिफ्राय कास्टखौ सेलेक्ट खालामदो प्रेजेन्ट अकुपेसनाव मा दङ लिरबानो जाबाय फिजिकेलि हेन्डिकेप बा येस गैयाबा न' दा जोङो जेन्डारखौ सेलेक्ट खालामना दिन्थिबाय देन कास्टखौ जों सेलेक्ट खालामबाय देन प्रेजेन्ट अकुपेसनाव सोरबा साख्रि मावखायोबा येस होदो गभर्नमेन्ट नामा येस होदो जुदि गैयाबा नोंथांमोना न' होनांगोन दा बेनिफ्राय फिजिकेलि हेन्डिकेप बा येस गैयाबा न' देन मेरिट आनमेरिट स्टेटासखौबो नोंथांमोना जायखिजाया बेखौ रोंखासिगोन जोबोर इजि प्रसेसआव बार्थडेखौबो नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै लानो दाबाव एनमेरिट स्टेटासआव सिंगेल बा सिंगेल मेरिट बा मेरिट नोंथांमोना होनानै लानो हागोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ होदो बेनिफ्राय नेक्स्ट अप्शनाव नोंथांमोना थुना होदो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांथारगोन दै मानोना एक्टिभबाबो नोंथांमोना एक्सपायार जाबाबो हो मानोना भेलिडिटिया 60 डेजनि गेजेराव खालामफिननो हायो नालाय बेखायनो जोङो बेखौ होथारनांगोन दा जों बेखौ नेक्स्टआव क्लिक खालामबाय दा जों नेक्स्टआव मा मोनो बेनो जाबाय नोंथांमोननि डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामनांसिगोन अके जास्ट जों एग्जाम्पल डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामबाय उदालगुरि नैबावहाय बिसनाथजों सनितपुरजों दङबा नोंथांमोना येस खालामनानै बेयाव नोंथांमोननि गामिनि माखासे लिस्ट डाटा फैगोन बे होनाय डाटानिफ्रायसो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा डाइरेक्ट हमना ला ओरैनो खालामनो हानाय नङा
बेवहायनो गोबां रोखोमनि बक्सआव फैगोन गामि बे गामिजों भिलेज गामि फरेस्ट भिलेजजों नोंथांमोना रेभिनिउ भिलेजजों गोरोबनांगोन होमबासो बेयाव एलिजिबल जागोन दा जायफ्रा बेजों गोरोबा सनितपुर आरो बिश्नाथबाबो बेयाव एलिजिबल जाया बेखायनो आधार कार्ड भटार कार्ड बा आइडि प्रुफ बिदों जाहाथे बेजों नायनानै गोरोबाबासो नोंथांमोनखौहाय एक्सेप्ट खालामगोन नङाबा रिजेक्ट जागोन आरो अके आरो जायफ्रा गोरोबा एप्लाइ खालामनाङा मानोना एग्जाम फिसा ओरैनो लस जागोन अके थ' जियानो जा बे होनाय गामिया गोरोबबासो जोङो बाव एलिजिबल जागोन आरो उदालगुरिजों नोंथांमोननि काट अफआ थांफागोन स' दानिया नेक्स्टआव नोंथांमोननि गामिखौ होदो भिलेजखौ होनानै नोंनि गामिखौ लिरबानो जाबाय एड्रेस लाइन 1 आवहाय देन बेखौ मोजां लिर मिस्टेक खालामनाङा मानोना गोबां प्रब्लेम जायो डकुमेन्ट्स भेरिफिकेसनाव सेकेन्डआव पुलिस स्टेशनखौ पिएस हो थार्डआव पस्ट अफिस देन पिनखौ होनानै नेक्स्ट अपसनाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव थांनो हागोन स' दायो जोङो क्वालिफिकेसन फैबाय मानोना बे पस्टआ एप्लाइ खालामदोंमोन एग्रिकालचार एक्सटेनसन एसिस्टेन्टआव बेखायनो एचएस लेभेला बाव ओंखारदों मानोना एचएस लेभेलनिखौ जों एप्लाइ खालामबाय नालाय डिग्री बा डिग्री बेयाव ओंखारगोन क्लास 8 बा क्लास 8 नोंथांमोना ओंखारगोन आरो अके दा बेखौ जों बुजिनांगोन बेखायनो कर्स नेमाव एचएसखौ होदो देन बेनिफ्राय साबजेक्टआव जि दङ बेखौ नायनानै एडमिटआव होबानो जाबाय बर्डआ एसेक जागोन एन्ड पार्सेन्टखौ होदो इयारखौ होदो डिभिजनखौ होदो बेसेबाङाव नोंथांमोना पास खालामदों एड मर क्वालिफिकेसन दङ बेयाव होनो गोसो दङबा नोंथांमोना होलांनो हागोन डिग्री लेभेलखौ अके स' बेखौ नोंथांमोना मिथिबाय दानिया जोङो नेक्स्टआव क्लिक खालामबा जोङो नेक्स्ट प्रसेसआव थांनो हागोन स' दायो जों नेक्स्ट होनाय लोगो लोगो पासपर्ट फट'आ नोंथांमोना होदो नोंथांमोननि आपल'ड खालामनानै साइनखौबो होदो जिपिजिआव होनांगोन नोंथांमोना साइजखौ गोरोबनानै आं साइजनि किबिखौहाय स्क्रिनाव होदों एनएस प्रुफआव नोंथांमोना बार्थडे सार्टिफिकेट बा एडमिटखौ मेट्रिकनिखौ होनांगोन एनएसटि कास्ट सार्टिफिकेटआ बेखौ होनांगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ होनांगोन बेनिफ्राय लास्टआव एचएसनिखौ होनांगोन मानोना बे साख्रिया एचएसनिखौ खालामदों नालाय नोङो डिग्री बा डिग्रीखौ नांगोन नङाबा क्लास 8 बा क्लासखौ होनानै नेक्स्ट अपसनाव थुनाय लोगो लोगो एग्जाम फिस दाननायाव नोंथांमोना थांनांगोन आरो बे एग्जाम फिसखौ अनलाइन नोंथांमोना दाननो हागोन अके स' नोंथांमोना अनलाइन दाननांगोन आरो दा जों बुजिबाय बेयाव टेक्निकेलाव फैनाय लोगो लोगो जे मोनसे पस्टआव एक्सट्रा खालामनायखौ जों बाव नुनो मोन्दों मानोना कन्टिनिउ कम्बाइन पस्टआ फैयाखै एक्सट्रा नोंथांमोना एग्जाम फिस एग्जाम्पल 256 पइन्ट सामथिंखौ नोंथांमोना बाव दाननांगौ जागोन आरो दा बेनो जाबाय एसे टेक्निकेलि इसु जादों जानांगौ मानोना जुनियर एसिस्टेन्ट बा एलडि पस्टआ ओंखाराखै नालाय दसे नेथ' आरो जेब्ला प्रपार जायो नोंथांमोना खालाम दायो एसेबां हाखु दाखु खालामनाङा आरो बे एग्जामा कम्बाइन एग्जाम जानाय चान्सआ दङ नाथाय जों बेयाव भिडिअ नायनानै बुजिबाय जे मोनसे पस्टआव एक्सट्रा पेमेन्टखौ खालामनांगौ कन्डिसनखौ नुदों दा थांनाय बाराव ग्रेड 4 आव एक्सट्रा खालामदोंमोन नाथाय गांसे एडमिटल' लानाय जादों दा नेक्स्टआव बिटिसिआ मा खालामनो सानदों बेखौ आं मिथिला स' नोंथांमोना बेनि बागै कमेन्ट्सआव मा लिरो बेखौ नोंथांमोना लिरनो हागोन दा बयबो गाव गावनि साननायखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनो हागोन दा बेनो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट्स खालामदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय एग्जामा बिदिनो मे जुन एक्सुवेलि मेआव जानाय नङा जुन जुलाइआव जाहैनो हागौ अके दा बेनो नोंथांमोननि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनाय प्रसेस आरो नेक्स्टआव बेबादिनो फरेस्टनि काट अफ फैनो गोनां दङ देन बेनिफ्राय दा बे फैगोन ना फैया बुंनो हाथ'वा आरो लोगोसे ग्रेड 4 फैनांगौ दङ फाइनालिस्ट दा बे फैगोन ना फैया मानोना ग्रेड 4 पस्टआ ओंखारबावबाय नालाय आरो बेजों जमा होगोन नामा बेखौ दायो बुंनो हाथ'ला दा सिएसपिआ मा नटिस होयोसै बे उननि बाथ्रासै